आखाइ खबजाव नोंसोरो। नङा र' नै बिसोरखौ आखाइ खबनानै थानो थिनदों। अन्थाइ गाबफोर, नोंसोर गोबां दुखुथिया न'खरनि जेंनाफ्राव माब्लाबा नोंसोर गावखौनो बुथारना लानो सानदोंमोन। गोबां रिथिफ्राव आं बेबायदि मोनो, रिथिंनि गेजेरजों गोबांथार बिदा आरो फंबाय, बिब' आरो बिनानावफ्रा गोबां गोसो गाबफिननायाव, गोसो सोलायनायाव, गाबै गाबै गोसो सोलायनायाव इसोरा बिसोरखौ अनखांफिनो। जेरै हाननाया मोदै रथ' रथ' गाबनायाव, जाय गथ' गैयामोन, मोदै रथ' रथ' गाबनायनि गेजेरजों इसोरा बेनो गथ' हरदों, जाय सामुएलखौ। नोंसोरबो दिनै इसोरनियाव गाबनायनि गेजेरजों आर'ज गाबदो। नोंगौ, न'खरनि दुखुफोरजों, न'खरनि जेंनाफोरजों सानस' हायियाव नोंसोर सुइसाइड जानो सानदोंमोन। दिनै नोंसोर गाबै गाबै मोदै रथ' रथ' गाबनानै इसोरनाव निमाहा बियोब्ला जिसुआ नोंसोरनि गासै मावबोनाय दाय आरो फाफफोरखौ निमाहा होगोन। दे नों नानि, नोंदि गाबबाय, मोदै रथ' रथ' गाबदों, दे नानि सना, नों बुंनाय, नों मानि थाखाय थैनो नागिरदोंमोन? बुं, बुं। नों बुंनो हाया? नों मानि थाखाय थैनो नागिरदोंमोन? हा, बुंनाय। नोंदि थैनो नागिरदोंमोन दा, सुइसाइड जानो नागिरदोंमोन, हा? नों सुइसाइड जानो सानदोंमोन? नोंनि थाखाय जों बिगोन हो। आं नोंनि थाखाय बिनोसै। दुखुनि बेकग्राउन्ड जादों। आं नोंनाव सोंनोसै, नों मा मा जानानै नों गावखौ बुथारना लानो सानदोंमोन? आङो जोंनि बिफानि थाखायनो बे न'खरनि संसाराव हौवा हिन्जावखौ सैया खालामो, ओंखायनो आं बिदिनो। दे बुं। नों खनसे गावखौ बुथारना लानो सानदोंमोन दे, नों जेरै मोदै रथ' रथ' गाबदों, दे बुं। नों गावखौ नों दासिमबो थै आरो बेबायदिनो नों मालाबा सहायनो हायाव नों गावखौ बुथारबावगोन नाबि। दिनैनिफ्राय नों थांखि ला, आं दिनैनिफ्राय बिदि सुइसाइड खालामला, आं दिनैनिफ्राय फासि नांला। इसोरनि खाथियाव नों गावखौ थांखि ला। बुं, बुं। नों गाबनायजों गावनि दुखुफोरखौ फोरमायनो हाला। दे नों मालाबा थैबावगोन नाबि? इसोरनि सिगाङाव बे इसोरनि होनाय जिउखौ नों आद्रि खालामबावगोन नामा? नोङो सुइसाइड खालामबावगोन नामा? बुथारना लाबावगोन नामा? बे इसोरा सोर होनाय? बे इसोरासो जोंनो बे जिउखौ होदोंब्ला, बे इसोरानो जोंखौ अनबायब्ला, बे इसोरखौ नोङो, बे जिउआ इसोरनिसो, ओंखायनो इसोरनि जिउखौ नोङो आद्रि दा खालामनाङा। नोङो मा खालामनानै गावखौ बुथारना लानो नागिरा? आं सिख्ला बैसोआवसो बिदिनो न'खरनि दुखु खस्थ'फोरखौ लानानै सानोमोन आरो आं खेमा बिखाबायबो, आं मन्दलिनि गासैफोरखौ लानानै पास्टरफोरनाव माबानानै आं खेमा बिबायबो आरो सिगांहाय सिख्ला बैसोआवथ' सानदोंमोन आरो सिख्ला बैसो गोबाव बोसोरबाय। दा मालाबा सानबावो नामा नोंलाय? दायोथ' सानला आरो। आरो बेनि थाखाय नों गोसो गाबदोंना गाबाखै? गाबबाय। नों गावखौ बुथारना लानो नागिरनाया खनसे जाखो बिदि साननाया? आं सिख्ला बैसोआवलाय बारे बारे सानोमोन आरोखि। दा नोङो आरो बेखौ दे, नोङो नोंथ' दा मोदै रथ' रथ' गाबदों, दे बुं, दे। आं बुं। बोराया जि रायोमोन आंखौ, ओंखायनो। नों खनसे जाखो नों गावखौ बुथारना लानो नागिरनाया? नोंनि नामा मा नाम? सिसिलिया। हा? सिसिलिया। बेनिफ्राय नोङो फासि नांनो नागिरदोंमोन ना मुलि लोंनो नागिरदोंमोन ना देगाजों सुना लानो नागिरदोंमोन? हा? प्लेटजोंबो आखाइ हानदोंमोन आं दाखालि। ब्लेडजों? औ। बहा आखायाव? औ। आखायाव हाना लानो? औ। दासिमबो नों आखायाव ब्लेडजों हाना लाबावगोन नामा? गोबांथार बिदिनो गोबांथार खायसे बिमाफोर, खायसे बिफाफोर, खायसे जोहोलावफोर, खायसे सिख्लाफोर बेबायदिनो न'खरनि सहायनो हायाव ब्लेडफोरजों आखाइजों हाना लानाय, नों बिदि खालामबावगोन दाबो? सहायदो, सैसोदो। इसोरनियाव जिसुनि बे क्रुसखौ नायहर, बे जिसुआ बेसेबां आथिङाव आखाइयाव गाजोल दोजादों, बाब्राब बाब्राब। दिनै बिनि दुखुखौ नायहर। जोंबो दिनै सैसोनांगोन। फोरबु, आंनि बे दुखुआ जेबो नङा।